खिथाव मा अर नांदों बिहा बेबायदि बेनि सायाव माने भिडिअ लाबोनो मारै बेखौ रोङा माया मा लाबोनो नाङा मा नाङा होननानै नोंहालाय मा खिथाव अर नांलाबायखोलै बुरबक फेसबुक पेजआव सुमि बसुमतारी होनो दा माने बेजों आंजों माखासे दाङाबाजि खोथा दान्थे बिदान्थे जानानै थांबाय बेनि गेजेराव माने आरबि बसुमतारीया माने माखासे क्लियार खोथा बुंदोंमोन जेरै नोङो जेनेबा मादा गोसोम होननानै खोथा माने राव बाहायो जेरै बेखौ मादा गोसोम जेराव मानसिफ्रा बुङो खुलुमबाय सुमि आरो सासे ब्रादार बिसोर सानैनि भेजाला नांलाय खमलाया दाबो जोबाखै नामा सासे आयंआ हिन्जाव नांगौ होननानै मोनसे रिल्स होदोंमोन दा बेनिफ्रायनो सुमियाबो बै ब्रादाराबो ओरैबायदि गाज्रि बिसोरनि खुगाया दिनै सुमि सिस्टारा एसे लाजिनांगौ नोंनि हासबेन्डआथ' साख्रि मावो बायदि मोन्दों आं नोंगौ नुनो मोन्दोंमोन CRP आवना आर्मियाव हासबेन्डआ जब मावो दा ओरैबायदि नोंना खुगाया लेथ्रा एसे फोसाबनो नाजा सिस्टार गाज्रि मोननाङा मिडियायाव उन्दै नों दा बिमा महरै जाबाय हाबा जाबाय माने नों बिमा महरानो जाबाय नों उन्दै गथ'फोरखौथ' नों फोरोंनांगौसो ना बेफोरबायदि गाज्रि बुंबाय थाबा सुबुङाबो हामा जागोन जोंनि गथ' गथायफोराबो हामा जागोन नोंसोर गिदिर मानसियानो बुंनो हादोंबा जों मानो बुंनो हाया बैफोरबायदि मोननैसो बाथ्रा फैगोन दा बेनिखायनो आं बुंदों सुमि सिस्टार बेफोरबायदि गाज्रि बुंनानै नोंथ' नांलायदो खमलायदो मोनसे सल्भ खालामना लाबानो जाबाय नंगौना नङा बेफोरबायदि मिडियायाव नांलाय खमलाय खालामबाय थाबा मोजां जानाय नङा दा जोङो सासे ब्रादारा बे सुमिनि सायाव मा बाथ्रा बुंदों जों बेखौ नायग्रोना लानोसै ना एक्सुवेलि आसोल खोथाया सोरनिया राइट्स बे हौवाना ना सुमिनिया माने प्रेंक कल मोनसे खालामदोंमोन सुमिया ओइ सासे आयंखौ माने हिन्जाव नांगौ होननानै आयंआ मोनसे रिल्स होदोंमोन दा बेयाव गोबां आं नोंखौ मोनाबा थैगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोना माने हौवा थासान्दियावबो बेफोरबायदि बाथ्राया मानो ओंखारखो होननानै बै ब्रादारा बेखौ माने फिननाय होदोंमोन आरोना दा बेनि सायाव बिसोर सानैजों नांलाय खमलाय सोर सासेखौ एक्सेप्ट खालामजाथावना नोंथांमोनानो मोनथिखायोना दा सानैखौबो एक्सेप्ट खालामजाथाव बेफोरबायदि दा नोंथांमोना नायग्रोनानै लादो बिबो बिखौ गाज्रि बुङो बिबो बिखौ गाज्रि बुङो सानैनिबो खुगाया एसे स्टप खालामनानै थालाबायदो होमबासो सिरि जासिगोन जोंना उन्दै गथ'फोराबो फेसबुक इउटुब नायलाबायो सुमि सिस्टारनाबो ओरैबायदि गाज्रि खुगाया सासे हाबा जानाय मानसिनियानो गाज्रि मोनना बुंनायनि थाखाय सुबुङा गाज्रि माने उन्दै गथ'फोरा गाज्रि जालांगोन बेनिखायनो गाज्रि बाथ्रा बुंनायखौ नागारदो दे सुमि सिस्टार बे भिडिअखौ नायग्रोना लानाय माबायदि बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोनाय खिथाव मा अर नांदों बिहा बेबायदि बेनि सायाव माने भिडिअ लाबोनो मारै बेखौ रोङा माया मा लाबोनो नाङा मा नाङा होननानै नोंहालाय मा खिथाव अर नांलाबायखोलै बुरबक फेसबुक पेजआव सुमि बसुमतारी होनो दा माने बेजों आंजों माखासे दाङाबाजि खोथा दान्थे बिदान्थे जानानै थांबाय बेनि गेजेराव माने आरबि बसुमतारीया माने माखासे क्लियार खोथा बुंदोंमोन जेरै नोङो जेनेबा मादा गोसोम होननानै खोथा माने राव बाहायो जेरै बेखौ मादा गोसोम जेराव मानसिफ्रा बुङो बा बयबो बुङो माने बेनि सायाव नैबे सासे मुरख'आ मा खोथा बाहायदों नै खोनासंलाय बे मुरख'आ ओरैबायदि खोथा बाहायदों आरबिनि सायाव माने आरबि बसुमतारीया जा भिडिअ लाबोदोंमोन ना जों सानैनि गेजेराव जि जाथाय जादोंमोन बेनि जाथायफोरखौ माखासे फोरमायनानै होदोंमोन माने मादा गोसोम ओरैनोथ' मादा गोसोम होननानैसो मिथिखायो नालाय बांसिन दा बेनि सायाव आं दा दसे उनावहाय आं खिथागोन मादा गोसोमनि मिनिङा मा आरो मा खोथा मादा गोसोमा माखौ होनो नैबे मुरख'आ मा होनदों नै खोनासंलाय मादा गोसोमखौ जों मोनखांबायमोननो मा होननाय जाखो बे मादा गोसोम होननाया जाबाय बेयो मादा गोसोम बेयो मोनसे नामसो हा नोंबो लानो हायो आंबो लानो हायो बयबो लानो हायो मादा गोसोम जेरै मादा गोसोम होननानै गाबज्रियो दा बे मोनसे नामसो जेबो गाज्रि बाहाय बासन गैया जेबो माबा गैया हा मादा गोसोम होननानै जों नामखौसो गाबज्रियो जेरै नोङो सोरखौबा नोङो जेनेबा हामफे दुमफे बायदिसिना होननानै गाबज्रियो जेरै नोङो मादा गोसोमखौ मोनसे नाम लानो हायो बेबो मोनसे नामसो हा बाहाय जेबो गाज्रि सोदोब गैया बेखौ लानानै जेनेबा बेखौ बाथ्राखौ बुंबाय दा आरबि बसुमतारीया जाय जोंनि गेजेराव माने खोथाखौ लाबोदोंमोन जा बुंदोंमोन खोथा बुंदोंमोन बे माने सैथो खोथाखौ बुंदों दा माने सुमिया आंनि सायाव अनेक खोथा बुंदों आंबो बेनि सायाव बुंदों खोथाखौ बुंदों माने बे जाना थांबाय हा बे जाना थांबाय दा बे आरबि बसुमतारी जा माने क्लियार खोथा बुंदोंमोन बेनि सायाव बे सोरबा ओरैबायदि माने गाज्रि कमेन्ट हरलागासिनो
माने बुजिया सोमजिया खोथाया बोरै जादों बोरै मादों माने गोरोन्थिया नोंनिसो नोंनि सिगां जाग्रोदों मादों होनना बुंदों थारमाने फेसबुकाव सासे आदैया आं क्लियार होगोन सासे आदैया माने बिसिनि न' खाथिनि बिनानावा जानाया आदैमोननि न' खाथिनि जानाय बिनानावा आंनि फेसबुकखौ नायखायो आंनि पेजखौ नायखायो माने बियो आंनो क्लियार खिथाहरदों आदैनि सायाव माने बे बिथाङा माने फ्रेन्ड कल खालामदों होनदों रायलायदों होनदों दा नै बेफोरबायदि रायलायनायफोरखौ बे बिथाङा सुमि बसुमतारिया थारमाने ससियेल मिडियानि गेजेराव हगारनो नाङामोन मानोना गावनि फिसायखौबो थैबाय होननानै बुंदों बिथाङा माने बिदि बुंनो नाङामोन बुंनाया बुंबाय जेनेबा दे हगारनो नाङामोन बुंनाया बुंबाय हगारनो नाङामोन बाहाय मोनसे दुखु मोननाय फैयो जोंबो हौवा माहारि जानानै दुखु मोननाय फैयो फिसायखौ गावनि फिसायानो दङ थैयाखै थांनानै दङ बिथाङा माने थैबाय होननायाथ' मोनसे बिराद गिदिर जोंनि हौवा माहारिनि थाखाय नोङो बिराद माने मोनसे साबजाथाव नङा बेनि थाखायनो थैबाय होनो नाङामोन आरो नों हमना ला बियो गावनि बैसोखौ 22 बोसोर होननानै लादों आदैनि सिगाङाव ओमफ्राय गावनि फिसालाखौ 8 बोसोर होननानै लादों दा हमना लादो होनबा नोङो 22 बोसोरनिफ्राय 8 बोसोर माइनास खालामोबा 14 बोसोराव बे हाबा जादों दा नोङो बेबो आयेननि बेरेखा 14 बोसोराव हाबा जानायाबो नों आयेननि बेरेखा दा बेनि सायावबो माने आं दुखु मोनदों गोसोआव माने बयबो दुखु मोनदों बेखौ साननांगौमोन दि बिदि ससियेल मिडियाआव हगारनो नाङामोन जोंहाबो नैबे फिसाया थैबाय होननायावनो आंबो गोसो जानानै दुखु मोननानै माने बे भिडिअखौ बिनि सायाव आं लाबोनाय जादोंमोन आरो गाज्रि मोननाङा सुमि बसुमतारियाबो बिथाङा गाज्रि मोननाङा गाज्रि दामोन आरो जोङो हजोंहाय अरिजिनेल गामिया जाबाय कार्बि आलं ओमफ्राय सनारि होनो दा बिसिनि गामिनि मानसिफ्राबो आंनाव SMS हरनानै माने गासिबो काहानिफोरखौ खिथाहरजोबदों बुंहरजोबदों ओमफ्राय बिनि फिसायनि गामिया जाबाय बरपेटा बेखौबो जों मिथिगौ बिनि फिसायनि माखासे जाथि बंस'नि मानसिफ्राबो आंजों रायलायहरदों आंजों कनफार्म लाहरदों मा जाना दं आरो मा सोलिगासिनो दं बिसिनि माखासे जाथायफ्रा बिसिनि गेजेरावबो माखासे माने जाथाय सिङाव जानानै दं बेखौबो जों अलरेडि मिथिना दङ दिनै बेफोरबायदि खोथाखौ जोङो ससियेल मिडियाआव होआ आरबि बसुमतारिया बिथाङा माखासे खोथाखौ क्लियार माखासे बुंखादों बुंलांखाबाय बियो गावनि पेजनि गेजेरजों दा ओमफ्राय आं बुङाबाबो जागोन मानोना आङो माने बेफोरबायदि एकदम ससियेल मिडियाआव माखासे खोथाफोरखौ आङो फोरमायजोबनो साना बेनि रेकर्डफ्रा गासिबो आंनाव दंजोबखायो बिसिनि सिङाव मा काहानि जाना दङ आरो मा सोलिगासिनो दङ आरो मा जादों बेनि जाथायफ्रा आंनाव गासिबो दंजोबो बेनि रेकर्डआ आंनाव दंजोबो आं सुमि बसुमतारिखौ आं बेखौनो बुंनो सानो फिसायजों मोजाङै अनलायनानै जा संसारखौ जा नोंबो संसाराव हाबबाय जेनेबा नोंहाबो गथ' दं हिसाबै मोजाङै अनलायनानै जा बिदि बिसिजों फिसायजों माने आलदा जानो नाङा आं बेखौनो नोंनि फारसे गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाहाथे नोंसोरबो नोंसिनि संसाराबो मोजां जानांगौ आं बयखौबो मोजांनि थाखायसो बुङो माने गाज्रि नुबा जों गाज्रि बुङो जों माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानो जों बर' माहारिनि गेजेराव बिदि नांलाय खमलाय जों दावराव दावसिखौ जों लुबैया मालाबाबो बिदि जानो नाङा आरो जाय कमेन्ट हरग्राफोर नोंथांमोनखौबो आं बुंनो सानो माने खोथाखौ मोजां मिथिया गुदि मिथिया बुजिया सोमजिया बिदि जालामला कमेन्ट गाज्रि कमेन्ट हरनो नाङा खोथाफोरखौ माबोरै जादों माबोरै जायाखै माने बेफोरखौ मोजाङै सारिजालिमै सानग्रोनांगौ मिथिग्रोनांगौ बेनि उनावसो कमेन्टखौ हरनांगौ खोथाया बोरै जाजेननायमोन माने बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो जेब्लाबो नोंथांमोना बुजिनानै ला आरो